खस्थ' जानानै दं जों गोदान सिगांनि सरखारनिफ्रायनो जेरै सरकखौ नायसनाखसै जोंनि गामिखौबो नायसनासै बहाय गामिया गंब्रै गंबा दङ मोनब्रै मोनबासो बाय बे लामाजोंनो एखेबारे कलेजाव थांग्राफोर गोजौ फरायसालियाव थांग्राफोर बिसोरो गाव गावनो गांफा गांफा जि लानानैसो नैबे दैखौ बारनाय जायो बाहाय खुनु ब्रिज ट्रिजनि जेबो माबाखौनो नाया जोंखौ बे नायियावनो जोङो दा दुखु मोननानै गोदो एबसु आन्दलनिफ्राय एबसु पार्टियाव सिथाबनानै जों दिनैसिम UPPL दानि प्रमद बर' सारनि सरखारसिम जों दिनैसिमबो जेबो मोनाखै दा जों मोनसे खावलायनो लुबैदों दानि गोदान सरखारनाव जे जोंहा बेबादि लामा खस्थ' जानायनि थाखाय जाहाथे प्रमद सारखौ जोङो जोंनि थाखाय एसे अनहर जानो लुबैदों बेवहाय गोबां पार्टि जाना थांदोंब्लाबो गोदोनिफ्रायनो जोंनो जेबो मोनाखै मा मोननो ओरैनो तुसा गांसेबो मोनाखै साथा गंसेबो मोनाखै गासिबो माबाखौनो अनुदान होनायखौनो जों मोननाय जायाखै न'आथ' गोजानबाव फायना खाना गोजानबाव आरो सरबाबो गोजानबाव बेबादि हिसाबै जों बिराद दुखु खस्थ' खालामनानै दङ दहाय बैथिंजा औवा दालां होदोंमोन बहायबो मानसिफ्रा गोलै गुलायदों साथ्र साथ्रिफ्रा दा बेखौ जाहाथे माने जोंनि दा गोदान सरखार प्रमद सारा जाहाथे माने जोंखौ दान हरो बेनिखायनो नायहरो बेनिखायनो जों प्रमद सारनिसिम अनुरद बा खावलायनाय थादों आरोखि जाहाथे माने आफाया जोंखौ अननानै जाहाथे माने खालामना हरो जोंनि बे दुखिया गामिखौ गामिया फार्स्टआवनो जोंनि मौजा बस्ति बेनिफ्राय हफा बस्ति ओमफ्राय आमलायगुरि ओमफ्राय थारायबारि बेनिफ्राय बे रडआ थाङो एखेबारे बै सिमला बागाननि ब्रिज गोनां मोनसे रड जादों गावसिनि ओरै सा खोला नैबेसिम सौहैनाय जायो बेवहाय हाग्रानिबो मानसिफ्रा हाग्रायाव माबा खालामनानै थानाय रायजो जानाय गथ'फोर दं बिराद गरिब बिसोरबो बे लामाजोंनो फैनानै फरायसालियाव फैयो गुबुन जेंनाया बेबादिनोसै गोबां जेंना दं मा जेंनाखौ बुंथ्र'नो दिनै जोङो लुबैदों जे जोंहा न' गंसेबो गैया सरखारनिफ्राय फायखाना गंसेबो गैया सरखारनिफ्राय आरो जोंहा नैबे जोंनि गामि गेजेरावनो मोनसे ब्रिज लुबैदों बेनिफ्राय आरोबाव ओरैहाय बै सोनाबहा मोनसे बेरगाव दै दं बे बेरगाव दैयावबो ब्रिज लुबैदों ओमफ्राय ओजोंहाय बेयो बुहुर दै बे बुहुर दैयावबो जोङो लुबैदों ब्रिज आरो लामाया मोजां जाजोबजानो लुबैदों ओमफ्राय दंग'नि साखा दंग' दङ दुब्लियाव सोग्रा बेफोरखौबो जों माने फुट ब्रिजफोर मोनोब्ला जोबोद मोजां जागोन होननानै जों आसा थियो आरो दा बेखौनो मिडियानि जों गेजेरजों जों आर'जलाइबो गारनो गोरोंफोरखौ फाथायहरनो नागिरदों जाहाथे माने प्रमद सारा जोंनो बे फाथायहरोबा जाहाथे माने मोजाङै मावनानै हरो सोलिहरो बेखौनो आं बुङो बे मिडियाफोरनाव खुलुमनाय थाग्रोबाय सिगां दा जोंनि मौजा बस्ति गामिनि जानानै आङो गावबुरा जानानै बुंनो लुबैदों जों आंनि फस्थाफिया जाहैबाय सान्तिपुर थाना जाहैबाय रानिखाता डिस्ट्रिक्टआ जाबाय चिरां दा आंनि गामिनि हालोदखौ बुंनो लुबैदों बा खिन्थानो नागिरदों मिडियानि गेजेरजों दा जाहैबाय आंनि गामियाव जाहैबाय सिगाङाव सालायनानै थांनाय BPF सरकारा 17 बोसोर सलायदोंमोन नाथाय जों गामिखौ नायनाय जायासै दा बे जोंनि अबस्थायानो जाहैबाय सिगांनि BPF सरकारानो नायासै बिनि थाखायनो बेबायदि हालोद जानानै थादों 17 बोसोर सलायदोंबाबो माने जोंनि लामा आरो आय न'फोरखौ हरासै सरखारनि जि आसन फैदों बेखौ जेबो जोंनि मौजा बस्तियाव हरनाय जायाखै दा बिटिआर सरकारखौ दा आं खावलायनो सानो जाहाथे जोंनि लामाखौ बानायो जोंनि जि नैबे आय न' मोनाखै बेखौ जाहाथे हरो दा बेखौ आङो मिजिंथियो बे लामाया गैयाबाबो 4-5 किल'मिटारसो जागोन नैबे भुटान बर्डार माबा मेन रड दङ बिनिफ्राय हाबजेनो बिनिफ्राय सोरखिहैगोन सिमला बागान रड गामिया जाहैबाय जोंनियानो 1 नाम्बार जाहैबाय मौजा बस्ति आरो हफा बस्ति गेजेराव बिनिफ्राय साउथ सिमला बागान बिनिफ्राय सिमला बागान
दैज्लां समाव अनेक खस्थ' जायो जोंना गथ'फोरा स्कुलाव थांनाय फैनायाव बिराद दिगदार जायो आरो हाथाय दखान जानो बिराद जारला जायो बिनि थाखायनो बे लामाखौ दानि बि टि आर सरकारा बानायनानै होयोबा बहुद मोजां जागौ बेखौनो